जैगथा पलिटिसियान आं बेखौसो बिथांनि सायाव माबा खालामहरदों दा आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरदों जेरावखि होआ मानो फेरेंगाया ओमफ्राय भट होना दुखु दं फेरेंगा सारनि सायाव बिथाङा बर'फोरनि धन सम्पथिखौ नायनो हाया नामा इलिगेलानो जा इनक्रुजारानो जा रबार्ट बागान गायदों 100 बिगानो जा 200 बिगानो जा साहा बागान गायदों 500 बिगानो जा 1000 बिगानो जा बेखौ खालि दामफायनि जावखुनो सोरनिखौ बर' मानसिनिखौ गोदो आन्दलनाव मा बुङामोन बिथांमोना इन्डिपि जादों मानि थाखाय जादों बे बर'फोरखौ इस्टाब्लिश खालामनो बर'खौ गोदो जेरैबायदि जेबो गैयामोन बेखौ एसे खालामनो बियो खालि बर'फोरनि साहा बागान जावखुनो नागिरनाय रबार्ट बागान जावखुनो नागिरनाय बिखथिखौथ' आं बेखौ बिराद गाज्रि मोनो दुखु मोनो खुलुमबाय बयखौबो नैबे आदा बुंनाय जिथु बाथ्राना नोंथांमोना मोनफा मोनफा पइन्टखौ सैथोजोंहाय रुजुनो हायो दिनैनि समाव डायनामिक लिडारशिपनि गाइडेन्सआव सोलिनाय आं जिथु मैयाबो होनखांबाय बिआर फेरेंगा रन्जित बसुमतारी बिटिसिनि इएम फरेस्ट बिफाननि बिथाङा थारैनो गुबुननि फारसे नङा गावनि हारिनि फारसे जोबोद माने मेगन गोसा दिनै बिथांनि बुंनाय पइन्टआव जोङो बुजिना मोनो जे बिथाङा थारैनो गावनि आंगो गावनि हारिनि फारसेनो बेबायदि माने माखासे मुगैथाव एक्टिभिटिसफोरखौ बिथाङा खालामलांबाय गोहो मोनदों होननानैहाय गावनिनो फारसे बे गोहोखौ दिन्थिफुंनाया बिनिख्रुइ आरो मुर्खसिननि बाथ्रा दिनैनि समावहाय जोङो नागिरना मोननाय नङा जिहेतु बिथाङा दिनै गोहोआव फैदों दिनै बिथांखौ रायजो राजा दैथायहरदों बिथाङा बिनि सिगां मोनसे ओरैबायदि अर्गेनाइजेसननि सोद्रोमामोन दैदेनगिरिमोन बै अर्गेनाइजेसनखौहाय बिथांमोना मानो दादोंमोन जिहेतु जोंनि गेजेराव जोंनि हारिया जौगायो देरो गावनि आथिङाव गसंनो हायो मोनसे मोजां संसार जालांनो हायो जिहेतु जों भिक्टिम होननानै जों निजेखौनो बुङो बेनि थाखायसो जों आन्दलन खालामदोंमोन जाहाथे जोङो नैबेनिफ्राय बारग'लांनो हायो गादब जानाय नासय जानाय सोंखारि जानाय हारि दा बे हिसाबै बिथांमोनाबो आन्दलन खालामदोंमोन आइजें लानानै मोनसे सशस्त्र संग्राम खालामदोंमोन दा बिदियै बिथाङा दिनै रायजो राजानि सिगाङावहाय फैबाय रायजो राजानि प्रतिनिधि हिसाबै दिनै सायख'जाबाय जों मा नुखो नैबे 5 बोसोराव बिथांनि खुगानिफ्राय गनाय बाथ्राफोरा जिहेतु समाजाव गनायथावि खोनासंथावि गावनिनो हारिनि फारसे बिथांनि जे मावनाय एक्टिभिटिस न' बां सिफायनाय आनखि गिर्जा मन्दिर सिफायनाय एभिक्सन खालामनाय दिनै जोङो नायोब्ला नामावसो जोंनि काउन्सिल खिन्थु बेवहाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी बयबो थायो बयबो रां आरजिदों बयबो गावनि न'खर संसार गावनि जिउआव माबा मोनसे सोलायनायखौ लुबैनानै दिनै मोजांनिफ्राय साबसिन हामसिन जालांनो हमदों दा बिदियावनो जोंनियाबो जुजिगासिनो दा बिदि बेलायाव जुदि जोंनियानो जोंनि फारसे मेगन गोसा नायनो बानाय आखुखौ दिन्थिनानै गावनिख्रुइसो सायाव थांजानो बानाय बायदि जोङो नैबे परिस्थितिखौहाय नुयो जिहेतु दिनै बिथाङा जोंबो मिथियो 5 बोसोर सिगां बिथांनि अबस्थाया माबायदिमोन दिनै बिथांनि सेहेरा मोखां फाथि साइस्थ'आनो दिन्थियो जे दिनै बिथाङा जोबोद मोजां मोनसे संसारखौ खुंलांगासिनो दङ जियानो हक जों बेखौ बाजायाखै नाथाय सार नोंथांजों लोगोसे रायजो राजाफोरखौबो बे खाबुखौ होनांगौ जाहाथे बयबो गावनि सुबिदा मथे किसु खामानिखौहाय नोंथांमोन बायदि दैदेनगिरि थानाय समावनो देरनो हायो फोसाबलांनो हायो गावनि न'खर बां नाथाय नोंसोर थासेयावबो जुदि बेफोरबायदि एभिक्सन ड्राइभ खालामनाय माखासे गावनि निजेनि आथिङाव गसंथान राहा लानायफोरखौहाय जुदि नोंथांमोनानो होबथायोब्ला नोंथांमोनानो जुदि बेनि फारसे मेगन गोसा जानानैहाय जावखु होयोब्ला बिनिख्रुइ आरो अयनायसिन मा नांबावगौ दा नोंथांनि सोलाय जुदि सोरबा गुबुना फैनानै जुदि जोंखौ सासन खालामोब्ला अब्लाथ' जोङो आरो बेनिख्रुइ गाज्रिसिन अबस्थाखौ नुनांगोन दा बेनिखायनो जिहेतु कार्जखालाबो जोब्बाय दा नोंथाङा बे 5 बोसोराव नोंथांनि जि आखल नोंथांनि जि मोनसे इमेज बानायनांगौमोन नोंथाङा दिनैनि समावहाय जोबोद गुबुंले मुगैथावना आरो दिनै रायजो राजाफोरा नोंथांनि फारसे गिनाय फैदों जे बे 5 बोसोरावनो बेफोरबायदि आरोबाव खनसे देरहानो जुदि खाबु होयोब्ला आरोबाव मा खालामबावगोन दिनै एसे जाखांफुदों जाबोहांदों नाथाय बिदि बेलायाव सासे भिजनारि डायनामिक लिडारशिपनि
गाइडेन्सआव जुदि नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावदोंब्ला आरो नोंथांनि सायाव जाय दङ बिथाङाबो नोंथांनि फारसे नोजोर होआखै माने गोजौ गुदियावनो माने माबा मोनसे डिफेक्ट दं बेखौ बुंनांगोन। जिहेतु जोङो नुदों बे 5 बोसोराव जे नोंथांमोना रायजोनि जेंना सुस्रांनाय नङा। बै सासे दैदेनगिरि हाग्रामा महिलारि होननाय बिथांनि फारसेसो नोंथांमोननि मोनसे एन्टि ड्राइभ सोलिनाय बायदि नुयो। बिथाङा मावना गालांनायनि फारसे नोंथांमोना बेनि बेरेखा, बिथांजों देरनाय मानसिफोरनि फारसे नोंथांमोननि बेरेखा। माने दिनै जोङो नुदों गभर्नर 9 मास सासन खालामनायनि उनावहाय लोगो लोगोनो सेक्रेटारियेट अफिसखौहाय सोलाय सोल' खालामनाय, सिफायनानैहाय मडिफाइ खालामनाय बायदिसिना। दा बिदि हिसाबै जोङो नायोब्ला अब्ला दिनै थांनाय 17 बोसोराव जाखिनि इनफ्रास्ट्राक्चार, दलं, लामा जाखिनि डेभेलपमेन्ट जालांबाय, नोंथांमोना बेखौ सोलायनो नाजाना कमप्लिटलि सोलायजोब। जों बेवहाय गोजोननाय दङ, मोजां मोनगोन आरो रायजो राजाफ्रा बेखौ अनसायगोन, साबायखरबो बावहरगोन। दिनै 5 बोसोराव नोंथांमोना बै 17 बोसोराव माबाफोर मोजां जायिखौ, माबाफोर आद्रा जालांनायखौ मावफुंनानै होमोन, फोसाबनानै होमोन। सेलेक्टेड मोनफा मोनफा सोरखौबा टारगेट खालामनानै बेनि फारसे गाज्रि बुंनाय, बेनि फारसे गोहोफोरखौहाय माने नांनायनिबो नाङिबो अयनाय भाबै बाहायनाय। खिन्थु बे पावारा अरायसम नोंथांजों थाया, दिनै दं गाबोन गैया। दा बेखौबो नोंथांमोना फिउचारखौबो सानहरना नायनांगौमोन जे दिनै मोजां मावब्लासो मोजां फिडबेक मोनगोन। खिन्थु नोंथांमोना 17 बोसोरखौल' गुन गायनानै दिनै 5 बोसोरखौ ओरैनो बारहोलांबाय। सम होदोंमोन, रायजोआ होआखै नङा, सम होदोंमोन। आं बे खोथाखौ दिनै प्रि एडभान्स बुंखाबाय, मानोना जों स्पस्ट' नुहुरदों जे दिनै नोंथांमोना बिजेपिजों नारा नाथायै आखाइ हमज्लायनानै सरकारखौ दाबाय, खिन्थु बिथांमोना दिनै नोंथांमोनखौहाय मन'फ्लेजोब्बाय। बे 5 बोसोराव इउपिपिएल पार्टि हिसाबै बेसेबां अनसायनाय मोननांगौमोन, जिहेतु मोनसे हिस्टरिक एग्रिमेन्ट खालामदों, बे जायासै। दिनै फुल क्रेडिटखौ दिनै CMआनो, आसामनि गिबि मन्थ्रिया गावनि खुगाजों बुंबाय थायो बारम्बार खनले जे মই उमुक কৰিছো, तुमुक কৰিছো, উমুক আঁচনি দিছোঁ, BTC অসমৰ পৰা বেলেগ নহয়, আমাৰে হয়, গতিকে আমিয়ে তাতে চাৱা চিতা কাম আমি একলগ হৈ কৰিব লাগে होनना बुंदों। अब्ला बेवहाय स्टेटजोंहाय गावनो जुजिनानै दिनै जोङो आलादा रायजो मोनाखैब्लाबो मोनसे सेपारेट सेल्फ गभर्नेन्स सिस्टेमखौहाय मोनदोंमोन। काउन्सिल हिसाबै जोंनाव गोबां इनिसियेटिभ लानानै जों मावनो हायो, स्किम्सफोर हमनो हायो, बहा मा जानांदों, बहा मा नांगौ, बहा मा अभाब दङ, बेफोरखौ निजेनो बेफोरखौ नायबिजिरनायनि गेजेरजों मावफुंनो हायोमोन। नाथाय नोंथांमोना दिनै बेखौ कमप्रमाइज खालामना लाबाय। दिनै स्टेटनि बिथोन बायदि नोंथांमोना मावो, निजेनि एख' प्लान पलिसि गैया। लास्ट मोमेन्टआव दिनै मा जाफैखो, बिसायख'थि जानोसै, दासो खोनागासिनो दं खोथाखौ। अरुण'दयनो, ब्रिक्स आन्दलननि फैसानो, सेल्फ हेल्प ग्रुपनि महिलाफोरनि माबा माबि बायदिसिना XYZ आसनिफोर। दानाबा मा जाहैखो, स्टेटआसो हर। अब्ला दिनै BTC हिसाबै नोंथांमोना मा मावखो? 0। TR हिसाबै दिनै मा मावखो? जिहेतु BTRआथ' एडमिनिस्ट्रेसन हिसाबै नंला, BTA दिनै सोलाय BTR जाबाय। होमब्ला दिनै स्टेटआनो हरजोबनाय, स्टेटनिनो थाखा, स्टेटनिनो पलिसि, स्टेटनिनो माखासे इनिसियेटिभ लानायजोंहाय रायजो राजाफ्रा लाबां बिथौ जादोंबा जोङो मा जौगानाय मावनो हाखो? जिहेतु जोङो नुबाय, आंना बुंनाय बायदि गावनिनो हारिनि फारसे हिंसा खालामनाय, मेगन सानाय, सोरनिबा देरनायखौ बाजानाय, एथ' बुरजा रायजो राजाया देरहासार जाहोहरनाय, बर'निनो EM मासियाव MCLA, आनखि गाहाय मावफुं सोद्रोमाबो दंलाय। दिनै जों गुबुननि साफा बेबायदिल' नुयो, थेवब्लाबो बिथांमोना बै साफा सानैयानो ओरैबायदि गावसिनि हारिनि थाखाय, गावसिनि जाथिनि थाखाय ओरैबायदि माने प्रिफारेन्स होयो गावसिनि मानसिफोरखौ। माने तुलना खालामोब्ला दिनै नोंथांमोना 10-20 जनानो जा, सोरबा सासेजोंनो जेननो गोनां जादों। नोंथांमोनजोंनो लोगोसे सरकाराव थाफानाय अरुप दे बायदिजों नोंथांमोना दिनै खिफि दौजायो। बिथाङा दिनै जिगाब नोंथांमोनखौहाय देगनो मोखांजों मोखां रायो, नोंथांमोननि सेरावनो नोंथांमोनखौ बायदिसिना बुङो। नाथाय बिनि फारसे नोंथांमोना फंसेबो बुंनो हायोआनो, फोरमायो जे नोंथांमोननि दुरबलथाया। नाथाय जोङो हाग्रामा महिलारिखौहाय मोनसे समाव स्टेटआ बिथांनि फारसे गोबां आफस'स आसा थालांदों। बिथांमोना जे काउन्सिलखौ बिथांमोना नाजादोंमोनब्लाबो हायाखै। जिहेतु जोङो थोंजोङै बर्तमाननि CM बिथांनि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय थायो आरो खोनानो मोनदोंमोन, बिथाङा दिनै जोंखौ BTCआव हाबनो होआ। माने मा, दिनै
फुल पावारखौ माबायदि बाहायनांगौ, माबायदि बाहायोब्ला मुलाम्फा जायो बेखौ दिन्थिदोंमोन। नाथाय नोंथांमोनाबो बे खाबुखौ लामोन, खिन्थु मानो लानो हायासै बेनो फोरमायो जे दिनै नोंथांमोना सरकारखौहाय इलिगेलि दादों, जिहेतु बेवहाय गोबां सेक्रिफाइस, कमप्रमाइस नोंथांमोना खालामनांदों। आरो बे स्पस्ट दिनै फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिसायख'थियाव बेबायदि आखलजों, बेबायदि आखुजों रायजो राजानि आरोबाव रायजो राजायाबा आरोबाव थगायजागोन बेखौ जोङो सानहराखै, नुहराखै। फिउचारा जोबोद ब्राइट। रायजो राजाफ्रा दिनैनि समाव रोखा खालामखाबाय, बुजिनानै दं गावनि बेसेन गोसा भटखौ ओरैनो बिथांमोना नस्थ' खालामनाय नङा, समखौसो नेनानै दं। आरो आसा खालामो जोङो थांनाय बारनि बायदि सरकारनि पलिसिफोराव गाब्र'आ। जुदि बिदि जायोब्ला रायजो राजाफोर हास्थायनाय बायदिनो जागोन। नाथाय जों थांनाय बाराव नुदोंमोन कर'नानि मुङै गोबां आलाय सिलाय जानांदों। 9 मासहालागै गभर्नर सासन खालामजादों। बिदियावहाय जोङो एसे फावसायना थानो गोनां जादों। नङाब्ला दिनै हयथ' जोंनि पिक्चारा आलादा जाबावगौमोन। नाथाय आफस'सनि बाथ्राया बेनो, बे 5 बोसोराव जोङो बे 5 बोसोरखौ सिमां बायदि जोङो खोमाना लानांबाय। मोनसे बिराद गिदिर लस होनांगोन जोङो। दा बेखौ जोङो रिभाइभ खालामफिननांगोन। बेनिखायनो रायजो राजाफोराबो निश्चय नैबेनि फारसे जोबोद सांग्रांथि जानानै दङ। आदा बुंनाय बाथ्राया गासिबो सैथोजोब। मोगथाङाव जियाबायदि जागासिनो दं बेखौ बिथाङा दिनै क्लेरिटि होदों। जोबोद गोजोननाय थादों बिथांनिसिम। रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना बिथांनि बुंनायखौहाय मोनफा मोनफा पइन्ट नायलांजोबोब्ला आरोबाव साबसिनै बुजिगोन। गोजोनथोंसै। लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन्ड। बाय।